आसाम सोनाब बंग सिमनानि दोनगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुं जोखोम गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना हाग्रा रेन्जनि आसाम सोनाब बंग सिमनानि संकस कापुर दोनगुरि गामियाव दिनै फुंनि 4:30 रिंगासोआव हाग्रानि मा 30-35 मैदेर फालोआ दोनगुरि गामियाव फैनानै दाबु बसुमतारीनि नखराव आबाद जाफैयो। नखराव हाबफैनाय मैदेरखौ होखारहरनो थांनाय समावनो मासे मैदेरा दाबु बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबो। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव दाबु बसुमतारीनि आगदा आथिङाव गोब्राबै जोखोम जानायजों लोगोसे सिनस्रि आखाइ बायदिफोराव जोखोम जायो। गोब्राबै जोखोम जानाय दाबु बसुमतारीखौ गसाइगाव आर.एन.बि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो उनाव जौगा फाहामथायनि थाखाय कक्राझार देहा फाहामसालिसिम दैथायहरो। घटनायाथ' फुंनि 4:30टायावहाय मैदेरा बिदिनो थालिर बागान गायसननाय दं नालाय दा बे थालिर बागानावहाय जाफैयो ओमफ्राय बिदिनो गामियाव हाबनानै खान्थाल फिथाइ जादोंमोन आरो बे दाबु बसुमतारी नखरावहाय दा बे खान्थाल फिथाइ जानायखौ खोनानानै बियो मैदेरखौ राव होनानै होदोंमोन। बे समावनो मैदेरा उल्था बेक जानानै बेखौ आक्रमन खालामदों आरो सौख्लायदों। ओमफ्राय नैबे आगसिनि दाफनायाबो दा गनानै दं, सिनस्रिबो एसे प्रब्लेम जाबाय, ओमफ्राय आथिंखौबो गाखादों, ओमफ्राय फेन्दा साइडआवहाय हाथाइजों सुख्लाबना गालांबाय आरो। दा मानसिखौ जोङो फुङावनो गसाइगाव सिभिल हस्पिटाल लाबोदोंमोन, ओमफ्राय दा हानाय नंला होननानै ओरैनो बिजि टिजि थुनानै दा क'क्राझारावहाय ट्रान्सफार हरबाय आरो। माबादि जेनेबा माबेसे फालोनि मैदेर बियो? मैदेराथ' कन्टिनिउ मोनायाव बेलासिनिफ्राय सुरु जाखायो। बिदिनो 9टा ग्रुप, मालाबा 15टा ग्रुप, मालाबा 30टा ग्रुप जायो। ओमफ्राय बिसोरनो आलादा आलादा गावस्रानानै आबाद जाबाय आरो बेबायदिनो दं। बेबायदिनो फैनानै माने हारासि खालामो, फुरा अयथासार खालामफैयो आरो न' सिफायलाङो। ओमफ्राय बिदिनो मालाबा फुंफोराव मानसि लोगो मोनबा होसोजायो सोरबा मोसौ खाग्राफ्रा हालेवग्राफ्रा। ओरैनोथ' साहाजों जोंनि नेसनेल पार्क दङ रायमना, ओमफ्राय सोनाबजोंहाय वेस्ट बेंगल बर्डारनि फरेस्ट दं, दा बेनिफ्रायनो फैयो आरो बे मैदेरा। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।